केबल जे चालक तमा चिनी चारटा जे चैनल तमानि जों बरनो जों ऑफिशियली जों बॉडी तंगो ते जों जे यूट्यूबर्स न जों ऑफिशियली बनो रिनाय रुल्स क्रिफानो चिनी बोबाग्रा आसे का हामजमान बिसिंतै जों बरनो अनऑफिशियली जों बरनो चुबाय तंगो आबो चिनी यूट्यूबर्स बो जतन साइमा गाबन बरनि चुबामन बिसिंतै जों ताबो सुजारते जों काहाम सामन खालाय जों कॉपरेशन खालाय तंगो तै अमबो जों वान सुंसे जे TTAADC हापां जे चिनी प्रेस रंग बागै जे जागा बरंनि प्रेस क्लब तांगान बागै बो जों अलमोस्ट जों आबो प्रोसेसिंग न तंगो चिनी प्रेस रंग बागै जों और जों आगि से जे हापां तंगाय रिलांमाय फानो जों ताबु जों फायमन यागुलो चिनी TTAADC हापां बखakte जों प्रेस रंग बागै बो जों अलमोस्ट माने सामुचलि तंगो जों चिनी प्रेस न जों कायसे बरंनो लैंड अलॉट खालायनान बागै ओंके आबनि परे जे जों दिनाव डिस्कशन खालायलिका जों बाहायके जों एड रिनान बागै जों पॉलिसी सनाम चिनी यूट्यूबर्स दङ आबो जों अलमोस्ट जों दिनाव डिस्कशन खालायलिका ते चिनी चीफ लीगल एडवाइजर बखति जों कायसा प्रपोजल जों बेलाकन काहाम मानखा ताम हंगे जे चिनी अ जागा चिनी एडिशनल सीईओ जागा कमिटी जे एड हक कमिटी जे तंगमानि कमिटी चेयरमैन तंगनाय आबोनि यागुलो चिनी चिनी IC ni PU tongnai member te chini PU law tongnai member te chini finance chini you finance bo tongnai member te chini median bukhakti khoroknai je expert khoroknai borno jongor add khlaijanai awon bisinte jong dakino jong policy no jong snambai jong chini youtubers no jong je borno jong helpline bagai engkai te kaisa engkai je jong saimano चिनी मीडिया रंग का चिनी फोर्थ पिलर जों बरनो अलवेज जों ऑनर खालायो जों जेकुनु मीडिया थुम फागे हंगे बो जेकुनु ऑर्गेनाइजेशन मा तंगथुम तंगिफान तंगथुम जों तिब्रासे मीडिया हंगे जों बरनो ऑनर रो जे जापानो बो जे ऑर्गेनाइजेशन तंगथुम जों इक्वली के जों बरनो माने वैल्यू रो जाहाते जों बरनो इक्वली न जों बरनो जाहाते जे ऑनर रो जों हेल्प खालायमान थुम गाय तेगे सांग रिक्वेस्ट खाने मुजु माखा हाइसे जों जे वान जे मीडिया रंग जों जे रिटन हिनमानि आबो गोबां मा सिस्टम एरर दंमोन बगै जों आमना जों दाकि जों बनो चेंज खालामनांगौ तां हेगे जेहेतु ताबो चिनि प्रिंट मीडिया जेमन न्यूज़पेपर जों एड रुमन आबो आगि सिमनो आगि हाबां तुबन बनि एड खेख्लांजा जों बनो सडनली जों रिमुव खालामनांगौ तां हेगे जों कायसे पॉलिसी दं नंनाय जेहेतु चिनि आगि TTAADC हम कोन पॉलिसी क्रिन बगै जों आ पॉलिसी बो पॉलिसी जों फॉलो खालामनांगौ अब क्रिन बागै जों बरनो जों अबो क्लेमिंग दं गावन बागै जों दे लिमिटेड फान्ड बिसिं बनो जों चिनि मीडिया नो जों बेलाखन इम्पोर्टेन्ट रि दंगो ते बस कन जरगबा जों अमायगेना जों तेबो चिनि मीडिया नो थ्रु तै काम सेशन हावै जों बस कन डिस्कशन तो बनो बिसिंगो जों बरनो साम काम तांलाय खालायनाय ताइकेसे कक हांखाय चिनि आं रिक्वेस्ट खालायनाय जे इंश्योरेंस जे चिनि over chini media rong bagai je riman pension abar khamani abelekin nangkugo tangmaya tongnai jehetu chini asika hardo khlai dong chini media ro chini dofani bagai chini tiprasani bagai जों अबनो जों बेलेकनि एप्रिशिएट खालाय हांगे अबन बागै जों लिमिटेड फंड बिसिंगो थाजिंगो सागा जे चिनि IC डिपार्टमेंट ओनली 32 लाख of खरबसा चिनि media सागा आं बन बेलेकनि एप्रिशिएट खायो जाहाते आ 32 लाख नो स्टेट हाइकेनो इंक्रीज खालायना बागै नगा जों जदि इंक्रीजिंग हांगाय जों चिनि जे मीडिया रं जे डिमांड तमाने जे पेंशन तमाने जों बन इम्प्लीमेंट खालायमानाय अबन बागै आं रिक्वेस्ट खालायनाय जों TTAADC हाबन IC एबा TTAADC हाबन बखातिबो जों स्टेट गवर्नमेंट चिनि जेहेतु जब IC डिपार्टमेंट चिनि स्टेट नि ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक सानियाव तंबा जों बनबो ऑफिशियली जों बनबो चिठि सिनाय तै नांखांगाय जों आंदोलन अंखरना बागै जों तियार दङ TTAADC हापा तै जत जों मीडिया बाय मिलिबै जों सालसा अमन बागै जों पालके प्रोटेस्ट खालायनि जाहाते फंड गोबां रहबै जाहाते चिनि मीडिया रनो बं जे पेंशन जे इंश्योरेंस तंमानो जों इम्प्लीमेंट खालायनि बागै गाबनो चिनि डिमांड दंनाय आं अमन रिक्वेस्ट खालायनो हायनो हाय चिनि जे IC डिपार्टमेंट जे फंड करिं तंमानि अ फंड इंक्रीज खालायना बागै जों TTAADC हाबं बखायतबो जों चिठि सिनाय तै जों चिनि जत मीडिया फ्रेंड्स बाय जों गथालानि न जों जाहाते आमन डिमांड खालाय एबा नांगा जों दरना आजुंना जों दरना आजुंना रेडी दङ आवन आलोगियो चिनि जत मीडिया फ्रेंड्स दङ जों लोगियो नांगौ बसकन जरबो चिनि जे ओ जे फंड जों इंक्रीज खालायनानै बागै
ताकि नर काहामखन सिउ जे जों बाहायगे जों TTAADC हाबंगो फान कमनि बिसिंथि फानो जों अबनो चालुलाय दंलाय गावन बागै जे नांमानि को जों मीटिंग अन सालिका होपफुली नर खरसा जों कॉर्पोरेट खेमन बिसिंथि नरनि थानचा एबा जत चुबामन बिसिंथि जों बसकांगो दाक्ति न जे नरनि उ सानमुं नंना जों फुलफिल खालामनानै दिनै जों थाखौ हामबाय busuk sal एबा busuk talनि बिसिङाव निउ एडभार्टाइजमेन्ट पलिसि फर्म खालामो याबो जे तिनि नरनो जे कमिटी अलरेडी जों सागा चीफ लीगल एडवाइजर सागा जे नरक इमिडिएट नंनि जे मेम्बर दे अ मेम्बर बिसिं डिस्कशन खायाखै जाहाथे जों खाम खराब खालायनो नांनाय ताके चिनि सागा जे चीफ लीगल एडवाइजर वान्स तुमो जदि आ पलिसि फर्म थागा हंके अबो जदि चालिया जों अपन बायलट खालामनो हम थानाय जेमन स्टेट नि जे पॉलिसी फॉर्म खाइजन जदि एड अफ फागेन गाय गोबांमा जे चिनि अर जे चिनि मीडिया रंनि जे क्राइटेरिया दंमनि जेतो चिनि 20k फॉलोअर्स 15k फॉलोअर्स 8k फॉलोअर्स जे तब किसे मिसे जे जों बरम जों सुबाय मानि दमन आबुरि मायं थां गाउन बगै जों खाइगेन गाय एकदम खाम खरपन खानना जाहाथे उ 2k फॉलोअर्स तो 1k फॉलोअर्स तो जे चिनि 30% मीडिया दमनि जाहाथे बरक डिप्राइव ता थुम इसे सिक्वेन्स इक्वेशन जों मुबिमान खालायथिनाय जरारबो फाटार डिस्ट्रिक्टनि रिपोर्टार्स भिजिट खालामनो बरफ खाय फाटानि रिपोर्टार भिजिट खालामनो बरनि बांसिन बायजा ना जेहेतु चिनि जे अ जागाव जों जेकुनु मीडिया फान फायदों जेरै एडिशन पर कासे रिक्वेजिशन रहगा जे विथ ड्यू रेस्पेक्ट जों नंग आर भिजिट खालामनो सुंगो जों कि एकोमोडेशन एबा तंफायबा नर कि हेल्प खालामनो चुबादि जों रां करि फानो जों रेवेन्यू फान पांदों जेकुनु डिपार्टमेंट फान पांदों जों बनो माने सलग ना होइबानो जों बनो मालायनाय जे नर बजादो बरलेना थाका obviously no bro hagen treat खाने आन बगै जेकुनु नगरा फैगे obviously जों बनो ट्रीट मा खाने फान करिबो नर साइमन जे चिन आरो फान करि हाबनो थाने जराब जे अबन सिगांबो एकबार फाइथांका आब्रबो नरबो चिनि जत मीडिया फ्रेंड्स सब जों पावरबो सालिका जराव नरबो लगिन लाइखा दिस टाइम बरक जों रिक्वेजिशन रहका जेदा जों महाराज बिरबिक आसिमा सार जों नगर फाइ जों बिजिट खाने मुसुंगो दे न्यूज कवर खाने मुसुंगो ओके फाइदि प्रॉब्लम कोन करे बर लेटर हमनि इशू दे जों इमिडिएटली जों बरन हेल्प खाया बट आबन बारे जों के बनो बिन लगे नोंथानि जों ऑफिशियल जों केम देबा प्रोग्राम शेड्यूल खायजांमा रक्तांगि डिपार्टमेंट खायाबै कैसे मीडिया ऑर्गेनाइजेशन बा सामबार बरो तो जों ऑफिशियल जों बरन कोन अ प्रोग्राम फायदे अ प्रोग्राम दे जों दागि नि प्रूफ दङ माने जों दागि या नि प्रूफ दङ जों दागि माने नि प्रूफ दङ प्रोग्राम शेड्यूल खायनानि बागै बिउ होइते साजाकका अब कि नंगौ सिदा अब कि ऑफिशियल जे लेटर दं जों जे प्रूफ खायनो परमिशन देखे जों मीडिया खायनो ना लेटर दङ जागो तो दं लेटर दं दंखाय तुरि जों सा आबरति माने जेटा ऑफिशियल जे सिया तमन आनि नलेज त आंतर आनि नलेज जेहेतु आं माने ओ मीडिया अजा बेरे दिना निर्माण करै जस्ट बरक हेल्प सांका जे हेल्प सांका बरक अरा गनान बागै आन नलेज करियाबा बिकॉज जों जाय नगराय फाइया जों बरक नगराय हिसाबै नाय नरबो थांदों नरबो बेरामा थांदों ना obviously चिनि मीडिया र तुमो जदि फातर हासो थाङै बरक कायसा जेमन भिजिट खालाय गाहाम सुरमन तुबि जे चिनि दखान गाइड खाने obviously जों ताउ obviously जों मेडियन बो आबन डिसाइड खालाय जों नायलायनाय नर डिसाइड खामानि आगोला पुरना थालायनाय नर जत मीडिया र सालायदि आमा ओके ना
ओमफ्राय अजागाव खरसानाय मोसुं हायसि थानाय जेराव जों TTAADC हाबं बुजुर्ग जों प्रेस डे सेलिब्रेशन खालायो प्रेस डे सेलिब्रेशन खालामनानै मानो जों प्रेस डे काइटरखौ जों डिस्ट्रिब्यूट खालायो दाय जों जिनि जे प्रेस होननाय जे डिमार्ट दङ अन पेन